बेथ' सोरबाया जौ लोंदों लोङाखै बे गावनि पार्सनेल खोथा बेयो। बेखौ सोरबा थिनब्लाबो लोंनाय नङा, लोंग्राया लोंग्राखा, लोङैया लोङैखा। बेयो माने पार्सनेल इन्टारेस्टनि खोथासो। दिनै माने सोरबा जौ लोंदों होनना जों सोरखौ होबथानो, सोरखौ बादा होनो। खिन्थु खोथाया जाहैबाय मा, सोरबाया जुदि बहाबा माने गाव गोसो जानानै जादोंब्ला नों बेखौ हाजार नाजा बेखौ होबथानो हानाय नङा। दा बयहाबो इन्डिपेन्डेन्टलि साननो हानायनि बयहाबो माने गोहो दङ, बयहाबो निजा बबेया मोनसे सिन्ता दङ। बियो बिथांमोननि खोथा सार, सोरबा लोंदोंना जादों। दा बेखौथ' जोङो डाइरेक्टलि सोरखौबा बुंनोबो होबथानोबो हाया। बे गावबा गाव गोसोनिसो खोथा। दा बेनिखायनो बेनि थाखाय बिपिएफआ जे माबा मोनसे रेसपन्सिबोल जानांगौ बा बिपिएफआ दायनिगिरि, बेखौनो जुक्ति गैया। आरो अपोजिसन पार्टियाथ' माखौ बुङा जानो, गासैबो रोखोमनि खोथाखौथ' बिथांमोना बुंखागोन। आरो बिथांमोना दिनै गावसोरो सरकार दानायनिफ्राय बिराद गोजानाव थांबाय, फेल जाबाय। गावसोरो बे माने पलिटिकेल मिशना गावसोर साक्सेस जानो हायिनि थाखाय बायदिसिना रोखोमनि माने खोथा दिहुननानै बिथांमोना खोथा बुंबाय थाखागोन। बेखौ जोङो माइन्ड खालामनांगौनि बाथ्रा गैया। जों दायो बिटिसि एरियानि डेभेलपमेन्टखौ जोङो फकास खालामनानै खामानि मावनायानो जोंनि दायथ'। आरो बेखौ लानानैसो जों दायो बिपिएफ हान्जानि जोंनि लिडारफ्रा बेस्थ'। आरो सोर मा बुंदों मा बुङा, जोङो बेखौ माने बिजिरनांगौ होननानै जोंहा माने खुनु माने टाइम वेस्ट खालामनांगौ होननायनि खोथा फैया। जोङो रायजो राजाफोरनि डेभेलपमेन्टखौ लानानैसो जोंनि खामानि मावनाया दायो कनसेन्ट्रेट जानानै दङ। जों फैनायनि उनाव बिपिएफ सरकार फैफिननाय बेखौ रायजो राजाफ्रा बिजिरगोन। आंनिया खोथाया मोनसे बेनो, चिफ सारा जोंखौ जाबायदि गाइड खालामदों, हाग्रामा महिलारि सारा आरो जोंनि सेन्ट्रेल लिडारफ्रा, जोङो बिथांमोननि दैदेननायाव आरो बिथांमोननि इन्सट्राक्सन बायदिनो जोङो माने मेंनाय गैयाजासे, बानाय गैयाजासे श्रीरामपुरनिफ्राय लानानै आप टु माने माजबाद पासनयसिम जोङो बिथांमोना जाबायदि बिथोन होयो, खामानि मावनो थिनो जोंनि चिफ सारा, बेबायदिनो आङो सासे इयुथ बिपिएफनि प्रेसिडेन्ट जानानै आंनि जि माने बिबान दायथ', आङो बेखौ माने कन्टिनिउ खालामलांगासिनो दङ आरो खालामलांबावगोन। एसेमब्लि इलेक्सन फैगासिनो दङ, बारा गोबाव गैला। बेनि थाखायबो जोङो मागो दमासि जोबनायनिफ्रायनो जोङो पार्टि लेभेलनि माने जोंनि खामानि मावनाय, जोङो बायदिसिना माने एजेन्डाफोरखौ थि खालामगासिनो दङ। जोङो नैबे मागो दमासि जोबनायनि उनावनो बे हाबाफोरखौ जागायजेनगोन आरोखि। उदालगुरि डिस्ट्रिक्ट बिपिएफनि अफिसाव दिनै बे मोनाबिलि समाव प्रि मागो सेलेब्रेसन मोनसे हाबाफारि लानाय जादों। आरो बावहाय जोंनि आसामनि केबिनेट मिनिस्टार चरण बर' मानगोनां बिथां, EM प्रेस मुसाहारि, चिफ एडभाइजर रबिनसन मुसाहारिजों लोगोसे गोबां MCLA BJDC चेयारमेन आरो जोंनि PMB CWCU आरो पार्टिनि गोबां माने दैदेनगिरिफ्रा बे हाबाफारियाव बाहागो लादों। उद्देश्यआ बेनो जे मागो समाव बयहाबो गावबा गाव बेक्तिगत भाबै बेस्थ' जायो। फोरबोफोराव बयहाबो गावबा गाव माने गामिफ्राव रंजानाय बा गावनि न'खरजों रंजानाय सम होनो हाया। बेनि थाखायनो दिनै उदालगुरि डिस्ट्रिक्ट बिपिएफ हान्जानि दैदेननायाव मोनसे प्रि मागो सेलेब्रेसन आरो लोगोसे गेट टुगेदार, बयबो खौसे जानानै बेवहाय ज' लोगो मोनलायनाय, लोगोसे रंजानानै ओंखाम बोथिसे जानाय, बेबायदि हाबाफारि मोनसे लानाय जादों। आरो बे हाबाफारियाव जोंनि गोबां सिनियर दैदेनगिरिफ्राबो बाहागो लादों। आरो जोङो सानदों बेयो माने जोंनि खौसेथि आरो जोंनि गेजेराव हान्जायाव गोबां गुबुन गुबुन हारिनि धोरोमनि मानसिफोरबो दङ। बयखौबो माने इउनाइटेडलि जोङो ज' जिरायलायनानै खौसेयै जोंनि पार्टिनि वार्कारफोरनि गेजेराव जोङो ओंखाम बोथिसे जालायनाय आरो गावजों गाव माने गोबां खोथा रायलायनायनि मोनसे परिबेस खालामनो होननानै बेबायदि मोनसे हाबाफारि लानाय जादों। आरो बावहाय बाहागो लानानै जि नुबाय आङो, मोनफ्रोमबो माने एरियानिफ्राय, मोनफ्रोमबो समस्तिनिफ्राय जोंनि वार्कारफ्रा फैदों आरो बाहागो लादों, बयबो रंजादों। आरो बे हाबाफारिखौ खुंनो मोननानै जोंनि डिस्ट्रिक्ट लेभेलनि गोबां दैदेनगिरिफोरा माने गोजोननाय फोरमायदों आरोखि। आरो बेनो जाबाय जोंनि बिपिएफआव खामानि मावग्रा वार्कारफोरनि जे खौसेथि, बियो दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों बेरखादों आरोखि।